간정 아베 간정 키는 가려 구는 거야 응가 무크여 구가 거야 하수는 가려 누는 거야 아차바로 타이바니 라루 니나 요로노도이니 पैसा मोनदों माखासे आइजो नोंथांमोना बेखायनो आं सानबाय मा एसेसो घुस होखाव होसि खालामनानै बे आइजोफोरखौ बुरखायनोसै आरो आइजोफोरनो एसे फैसा थाखा होनाय नुयोब्ला हौवाफोरा मोजां मोनगोन आरो आंनो भट होगोन आरो एमएलए इलेक्सनाव आं देरहागोन बस आं एसे दुखु जादों बस मानि थाखाय दुखु जादों नोंहालाय आंखौ सिख्लाफोरा गोसो थोयैनि थाखाय आच्छा नोंखौलाय मानो सिख्लाफोरा गोसो थोनांगौ देलाय बुंलाय बस औ नोंखौ मानो थाखाय सिख्लाफोरा गोसो थोनांगौ देलाय बुंलाय ना नोंनाव नांगौनि मेलेम दङ नोंनि मोखां गन्थङा नायनो मोजां ना नों मोजां खामानिखौनो मावनो हागौ नोंनाव मा क्वालिटि नुनानै सिख्लाफोरा नोंखौ गोसो थोगोन बुंलाय बस मानो बिदि बुंदों बस खोनासं नेवला खोथाया हले बिराद सैथोखा सासे सिख्लाया नोंखौ मानो गोसो थोगोन नोंनाव मा थानायनि थाखाय नोंनाव मा ओरैबायदि क्वालिटि दं नोंनाव मा ओरैबायदि बेसाद दं जायनि थाखाय सिख्लाफोरा नोंखौ गोसो थोगोन जाय मानसिया गावनि टाइम होगोन नोंनो अननाय होगोन गावनि गोसोनि गासैबो लुबैनाय हास्थायनाय मिजिं सिमांफोरखौ नोंनि सायाव सुजुगोन बै मानसिनि थाखायथ' नोंनाव माबा मोनसे खासियत थानांगोनलै ओरैनो नोंखौ मानो गोसो थोगोन सिख्लाफोरा देलाय बुंलाय मानो आंबो सोरनिबा अननाय मोननो लुबैयोना अननाय मोननो लुगैदोंबा अननायबो होनो रोंनांगोन बेनि थाखायनो अननायनि सोलाय मा दंबावो नोंनाव आंथ' आंनि फिसाजोखौ सोरबा नों बायदि जेरावबो उदाय मानसिया बिबा माथा गला जालायखागोन बस बिदि बुंनाङाब्रा गोसोआ बोरैबा मोनो बस ओरैनोबाबो आं दावदैखौ हाबा खालामखागोन ना बस उपाय गैयावसो नोंलाय दावदैखौ लानो ओंखारदों नङा होमबा ओरैनोबाबोथ' नों दावदैखौ गोसो थोखाया आं दावदैखौ गोसो थोखायामोन बस नाथाय दाना गोसो थोग्रा जाबाय दावदैयासो आंखौ गोसो थोआ बस दाबो न'आव गैया बियो मालाय न'आवसो दंहैयो बस थाथों बहा थाङो थांथों नागिरबाय थाना मिथिबाय गाबोनो समफोरनो ओंखाम मोनजायाबानो न'आव दों फैगोन सैमाफोर बायदि अके बस सार लामायाव हनै सोरबा सिख्ला माथो दुमफाव दासारिसोलै मा जालायखो बेहालाय दुमफाव मा जालायखोब्रा मा जादोंसो होननानै बुंदों बे अरुणोदयनि फैसाखौ मानो माहाजोनफोरासो मोनो जोंफोरबायदि दुखिया मानसिफोरनि थाखायसो मोन ना बे अरुणोदया जोंहा आइनि नामानो गैया माथो जोंहा आइनि नामखौ प्रेसिडेन्टआ मानो दाननानै होखो जोंहाबो इसेबां मेगन सायो बाबा जों दुखिया मानसिखौ मेगन सानानै मा लाब जायबा नाम थिसननानै हरग्रा बे जोंहानि आइनि नामखौ दाननानै होबाय बेनो नामा माहाजोन मानसिफोराल' जेखौबो बाहागो मोनो सिलिन्डारबाबो मोनग्रोगोन माहाजोनफोरासो न'खौबो माहाजोनफोरासो लुनो हाग्राफ्राबो सरकारिनि न'खौ मोनो माहाजोननि हिनजावफोरासो अरुणोदय फैसाखौ मोनो सरकारनि माबा मोनसे फैसा मोनबानो माहाजोन हिनजावफोरासो सिगां आवग्रियो आंलाय माथो खालामनोब्रा बेवहायथ' आंनि आखाइ गैयाना नोंनि आखायालाय मायावथो थायो होमबालाय नोंनि खामानिया जोंनि पाब्लिकफोरखौ हेफाजाब होनाय नङा होमबा पाब्लिकफोरनि मोजांनि थाखायसो पाब्लिकफोरनि गोजोननि थाखायसो पाब्लिकफोरा मा जादों मा जायाखै बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय सासे दैदेनगिरि लायो बे दैदेनगिरिया नोंनो ना अब्ला आङो दिनै बुंगोन बोरै अरुणोदयनि फैसाया जोंहा आइया मानो मोनाखै आइजों लोगोसे माखासे मानसिफोरनि नामफोरखौ मानो लिस्टनिफ्राय दाननानै होनाय आच्छा सोर बियो दाननानै होग्राया ओमफ्रायलाय गणेशरा दाननानै होदों जोंहानि आइया सिबाय खेबनै खेबथाम नामखौ मानो दानखो होननानै सोङोबाथाय बुङोनो नोंसाना फिसाजोफोरानो खामायनो हाखायो होननानै मा जाखो बेलाय जोंबोथ' जोंनि उदैनि थाखायसो खामायदों एसे एनैखौ जोंथ' माहाजोन नङाना मालाय मावनो हानाय दांनो हानाय माहाजोन मानसिफोरासो गासिबो सुबिदाखौ मोनो आच्छा दे आं खबर लानि माबोरै जादों जाया बेफोरखौ आं नोजोर होगोन खोनासं फैसाया जोंहा मोनाखै बेनि खोथा नङा गोबां दुखिया मानसियानो सरकारनि फैसाखौनो मोना न'खौबो मोननो नागिरा फायखानाफोरखौबो मोना माहाजोनफोरासो मोनो बेफोर सरकारनि फैसाफोराथ' दुखियाफोरनि थाखायसो नङा होमबा जायफोरा न'खराव जेबो खामानि मावनो हाया जेथिंबो सुबिदा मोनैफोरासो सरकारनिफ्राय सुबिदा मोनो दा नाथाय दा मा जाखो माहाजोनफोरासो बांसिन आवग्रिजोबनानै लायो न'बाबो सरकारनिफ्राय माबा मोनसे बुस्थु फैया मानो फैसा फैया मानो माहाजोन मानसिफोरासो मोनग्रोयो दुखियाफोरा नामावनो थाबावा आच्छा बारु बुजिबाय दे गणेशर ना बे गणेशरजों रायलायहैगोन आं मानो नामखौ दाननानै होनाय थाइसे थाइनै मोनोमोनहाय बेबो गैला गामियाव मेगन सालायनाया थाखायो नाथाय एफा बिदि मेगन सानाङाना आं थांनानै बुंहैगोन दे बे गणेशरखौ जोंफोरबायदि दुखियानि फैसाखौ बेफोरबायदि खालामना होनानैलाय बेसेबांथो मोजाङै थांनानै थागोन बिसोरबो मालाय सानसे बे बुहुमखौनो गारनानै थांखानांगोन थांना थासान्दियाव एसे मिलायना थानो साननायाबो गामिजों गामि नायनो बायो जोंहाखौ माबा मोनसे मोजां मावथिबाबो मेगन सायो दुखिया होननानैबो बासिजायो दुखिया जानानै थानाया गामियाव एसेबां खस्थ'ना बेथ' नंगौ नाथाय नोंसोर सिन्था खालामनाङा आं अरुणोदयनि फैसाखौ एबार ताल लागोन आं पार्सनेलि आं नाम लिरगोन बेनिफ्राय मोनाबाथाय बुंबानो जाबाय दै दुमफाव जागोन दे नेक्स्ट टाइम अरुणोदयनि फैसाखौ मोनखागोन पाक्का आरो आंबो माबा बिहोगोन ना दे नोंसानो न' गंसे होगोन आं नायनोसै नोंनि खोथाया बेसेबां सैथो नङाबा भटबो होखाया दुखु जाबाय थानाङा थौदो थांनोसै दे
नुबायना एमएलए जाबा मा खोथा खोनासंनांगौ जायो बापरे मालाबा रायजोफोरनि फैसा जानानै खारास जाहैनो गोसो जायो आं बेलेग रायजोआव बिदि सानथ'नो हाया आंहा एमएलए इलेक्सनाव देरहाथारनांगौ बेनिफ्राय बड'लेण्डनि चिफ मिनिस्टार जानांगौ आंहा बानलु माथो ओंखाम ओंख्रि संनानै दोनजोबबाय नोंलाय बेखौनो जोंखौ ओंखाम ओंख्रि संनो लिंहरबाय आरो नोंसोर थाब फैयिनि नोंसोरखौ नेनो बानानै हारसिंनो संजोब्बाय आं मा जागोन नोंजोंबो नै आं नोंनि थाखाय फिथाइ सामथाइ लाबोदों नों मा जानानै मोजां मोनो बेखौथ' बांद्राय मिन्थिया अब्लाबो लानानै फैबाय अके बानलु बेदां सिखिरि मा लादों नोङो बानलु बेदांनि थाखाय बानलु बेदाङा मा मोजां मोनो आं बेखौ मिन्थिया नाथाय आं पारफिउम घरि जुथा गस्ला लानानै फैदों बानलु बेदांनि थाखाय इसेबां दामि गिफ्ट आंनावथ' बेफोरबायदि फैसायानो गैया आइ होफैनो फिथाइ सामथायानो आंनि थाखाय बेस्ट मानो गसंबाय थाखो जिराय बानलु बेदां नै आंबो नोंनि थाखाय शपिं खालामनानै लाबोदों मानो शपिं खालामना लाबोनांगौ आंनि थाखायलाय नाङा ओइ अननानै होफैनाय बुस्थुखौ मानो नाङा होननानै बुङो लाना अके हरदो होमबालाय थेंक इउ बानलु बेदां नोंनाव खारै दङ नामा आं दिनै खारै ओंख्रि संनानै जाहोगोन माने अनला ओंख्रि गैया जेबो नङा आं माबा मोनसे खालामनानैबाबो संगोन माबाफोर नांगौबा बुंबानो जाबाय बानलु बेदां नोङो जापानिस डिश एसेबां थाबनो संनो रोंबाय आंनो दासिमबो जापानिस बुस्थुफोरखौ संनो रोङा नों मालाबानो एसेबां संनो रोंबाय आसरित मोनबाय दे आं सिखिरि जिराय नोंबोथ' जिरायाखै माबाफोर हेफाजाब नांगौबा आंबो मावगोन ना नाङा मानो गासैबो खामानिखौ नों हारसिंल' मानो मावनो नागिरो जोंलारि आंबोथ' मावनो रोंगौ ना अनला ओंख्रिखौ आंनो संगोन आइ एम सरि जोंलारि बानलुनि नोजोराव आं गावबो बयनिख्रुइबो साबसिन जानो लुबैयो बेनिखायनो अनला ओंख्रिखौ आंसो संगोन आच्छा सिखिरि नों अनला ओंख्रिखौ संबानो जाबाय जोंलारि आंनि बेडरुम नाहायनो नामा नाङा दे आं सिखिरिखौ हेफाजाब होगोन सिखिरिनो जेबो हेफाजाब नाङा जानो हागौ आंनि बेडरुम नाहायनोबा नाहैया अके होमबालाय दसे जिराय आं नोंसोरनि थाखाय साहा फुदुंनि जागोन दे बानलु बेदां आं नोंखौ हेफाजाब होगोन आं साहा फुदुंगोन आच्छा औ नों जिरायै थां अके बांद्राय सिनि होनाङा आं सिनि मोजां मोना जागोन दे बानलु बेदां नोंनि थाखाय आं गासिखौबो मावगोन आं जोंलारिखौ बाहागो होआ आच्छा जोंलारि मानो नोंनि गस्लाखौ गानदों बेयो आंनि गस्ला नङा नों मा बुंलाबायदों मालाय गावनिसो गस्लाखा मानोथो नोंनिजों एखे गानखो बेलाय जों हिनजावफोर नालाय बिदिनोखा सोरबा गस्ला गाननायखौ मोजां नुदोंबा गानो आंबो बिदिनो सोरबा मोजां दख'ना गाननाय नुदोंबा बे दख'नाखौ आंबो गाननो लुगैयो बे हिनजावफोरनि नेचारसो नों जेबो मिथिया नंगौ नामा औ ओमफ्राय बानलु बेदां नों न'आव खोन्थाबायना खोन्थायाखै नों जापानाव दङ होननानै मादै हाफाङा हले आंनाव दाखालिबो मेसेज हरदों दे बुंबानो जाबायना आं जापानाव दं होननानै मा एखनब्ला होननो होयो एखनब्ला होननो होआ नोंलाय दा आं नोंखौ खिन्थाहरनो होबायना बुंबानो जाबाय आच्छा जोंलारि मुभि नायनो थांगोन नामा आंजों मुभि माब्ला दाहाय मा आंल' थांनो सिखिरिबो दङ ना सिखिरिखौबो लांगोन आं नोंजोंसो नायहैगोन मा होनो नोङो बानलु आरो जोंलारि नोंसोर सानैखौ बिदि रायलायनाय नुयोब्ला गोसोआ जोबोद गाबो मोथो रागाबो जोंनो गोसो जायो मानो नों आंखौ जोंलारिखौ इम्परटेन्ट होनाय बायदि होनो हाया बानलु मानि थाखाय दाउदै बेवहायनो उन्दुदो नोङो मिथिबाय बेनो नोंनि रुमा नोंसोरलाय बहाथो उन्दुयो गोसो जाबा सानैजों जमा उन्दुयो गोसो जाबा फोरसा फोरसि बे बैयाव बैयाव मालाबा उखुम मुदायाव उन्दुयो मालाबा बाहेराव मालाबा सफायाव मालाबा टिभि नायनानै जोंनि उन्दुनायनि खुनु थिखना गैया मिथिबायना होमबा नोंखौ गुमै बमब्र'आ अना नामा अननाय अनिखौलाय माथो बुंबावनो बाल हाबा जाखांबा अननाय अनि हमनो मोनाहाय गुमै बमब्र'आ नोंखौ अनाबा अना होननानै बुंलाय मानि थाखायसो ओरैनो आरो दे दसे रेस्ट लानानै दाहाय बारियाव मानामुनि खानानै बाथोन सेफ्लेफैदे जागोन दे गुमै बमब्र'आ बेखौ मोजां मोनो ना मोना बेखौ आङो सिगाङावनो थाल लानांसिगोन बेनि उनावसो खायदा बोरायखौ नागिरनांसिगोन बानलु बेदां आंनि साहा फुदुंनायखौ लोंलाय माबायदि जादों मोजाङानो जादों थेंक इउ बानलु नोंनिफ्राय बेफोरबायदि कमप्लिमेन्ट मोनोब्ला मोजां मोनो नङा नोंसोर गोरोन्थि दाबुजि आंनि साहा फुदुंनायखौ जाय बाख्नायो आं जोबोद मोजां मोनो नोंनि साहा फुदुंनाया गोथाव जाखादों आं साहा लोंखांनानै अनला ओंख्रि संनोसै
नाङा आं संगोन होनबायना। सोर सङो संबानो जाबाय। जायखिजाया मोनजाबानो जाबाय आं। जागोन दे आं दानो संहैनोसै। बानलु बेदां मैयानि नोंखौ जे आं सोबादों बेखौ नों गाज्रि मोनाखैथ'? औ आं गाज्रि मोनबाय। बेनिफ्राय? नों गाज्रि मोना होनना बुंनायखायनो आं दिनै नोंनि न'आव फैदों। माथो नोंलाय आंनि थाखाय जेबोखौनो खालामाखै। सिखिरियासो साहा फुदुंबाय, सिखिरियासो अनला ओंख्रि संनो नागिरबाय। मा खालामगोन नों आंनि थाखाय? नोंनो बुं मा खालामनांगौ आं नोंनि थाखाय? आं मा मिथिगौ, नोंसो मा खालामो आंनि थाखाय। फन फैदों। हेल' एन्टनिय', मा नों जापानाव सफैबाय? बहा दं नों? आरो आं थांगासिनो। बानलु बेदां एन्टनिय' आंखौ कफि शपआव नेगासिनो। आं थांनोसै दे। अनला ओंख्रिया? बेलाय सिखिरि दङ, सिखिरिया संनानै जाहोगोन। सिखिरि, ओइ सिखिरि, आं एसे इमारजेन्सि जाबाय दे, नों थाथ'दो, आङो थांनोसै। अके बाय। एन्टनिय', जेब्लाबो बे एन्टनिय' डिस्टार्ब खालामबाय थायो। बेनि थाखायनो आं मोजाङै सम दिहुननो हाला जोंलारिजों। दा आं बे सिखिरिजोंनो नांथानानै थानांसिगोन।